आंनि नारजि ओंख्रि संनाया मोनबाय आरोना नै लोगोफोर बेदरा नै अमा बेदरा हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आरोना दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नारजिजों अमा बेदरजों ओंख्रि संनो नागिरदों आरोना ओंख्रि संनानै जानो नागिरदों बेखौनो एसे नोंथांमोननिसिमबो शेयार खालामनानै होनोसै होननानै सानबाय इनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो गोदानै नायदोंब्ला आरो जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसिनिसिमबो थेंक इउ स माच थेंक इउ इनिफ्राय थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै नै अमा बेदरखौहाय आङो सुखांनानै रुनानै लाखाबाय आरो नै रेडिनो दहायनो माने आङो सुखानानै रुदों इनिफ्राय नै इयाव नारजिखौबो सुखांनानै नै सारायाव होनानै दोनखाबाय आङो इनिफ्राय नै पियाज सामब्राम गुफुर देनानै लादों इनिफ्राय मस्ला मस्लिफोरखौथ' आङो बयामाव दंजोबो आरोना संख्रिफोरा गासिबो बयामनिफ्रायनो होनोसै आङो लाखादिया बेयाव माने दायो संनोसै सारायखौ जानबाय नै दायो खारैखौ होनोसै आरोना आङो गेलासाव लादों खारैखौ गेलास गेजेरसे लादों नै एसे बुरजा होयो माने आङो नै नारजियाव खारैखौ दैबो एसे होग्रोना लानोसै एसे रुइनायनि माने खारैया एसे रुइग्रोनानै जबखांबासो दाहाय दै बुरजा होगोन आङो माने इनिफ्राय अमा बेदर जाननो थाखाय नैयावबो साराय जानहरनोसै अमा बेदरखौ एवहरनो साराय फिसाखौ रानि सना नै जोंहा रानि सनाया सिखारबाय उन्दुनानै लेंहरगासिनो मामि मामि होननानै ये हासुबाय खोमाहाय नोंलाय हासुबाय खोमाहाय हासुबाय नामा सिसिनबाय मा सिसिनबाय आयु मानो बेलथायलांबाय थाखो फैदो फै हासुबाय मामिया फैदो पापाजों थांसै फैया फैदो फैया होमबा नों हारसिं थाबाय था आं थांसै आं ओंख्रि सं होनदों पियाज सामब्राम गुफुर मस्ला सेरहरबाय नै आं बेदरखौ होनसै दानिया नै अमा बेदर एवनाया जाबाय आरोना नारजियाव होनांसिगौल' रुखादोंबोमोन नालाय आङो नै फ्रेम एवबाय आं मोजांनो बेनिफ्राय दा नारजिया साखांबाथाय नारजियाव हरनोसै आरो आराम जाबाय नै औ र' नै नारजि संनायाबो रुइबाय आरोना लोगोफोर साना होनोसै सागंजों मा जाखो सना र' ओंख्रि संनि आङो ओंख्रि साना होनोसै दानिया सागं जि गरमथार जाखादोंना दिनै एकदम नारजि ओंख्रि संनानै गोलोमफ्रुलायबाय आङो दिनै मा सना दै फिल्टाराव गेलेनो नागिरबाय थायोहाय इयो जि आराम गेब्लेथारदों नै गेब्लेबाय एसे साना होबावनो र' मासि गम जाबाय सानाया गोलोमफ्रुजोब्बाय नै गेब्लेबाय आराम जाबाय अमा बेदरखौ होनसै आं नै नारजियाव बाबा गोलोमफ्रुजोब्बायहाय गरमानो खोनोसो मोनलायलांबाय आं मामि दै लोंबाय थाथारबाय नोंबो नैबे अमा मेजेमखौहाय आङो
होनोसै आरोना नारजियाव नै अमा मेजेम आवथिना दोननाय दङ न'नि बेखौ होनि गलिजोबना दंखायो माथो सारायाव एसे फुदुंना होनि एसे गुदुं खालामना होगोन आं नै आवलिनानै आराम गोजा जाबाय नै आवलिजोब्बाय दहाय गुफुरमोन ना नै मेजेमा आवलिनानै गुदुं जाना गोजा जाबाय नैयाव गुफुर नुदों नै नारजियाव हरनोसै गोथाव जानायनि लखबनानै दहाय आं नारजियाव संख्रि होआखैमोन ना दायो बिनिखायनो होना होनोसै नै मस्लाफोरखौथ' आङो जेनेबा अमा बेदर एवनायावनो होखाबाय नालाय दायोयाव होबाय थाला आरो आंनि नारजि ओंख्रि संनाया मोनबाय आरोना नै लोगोफोर बेदरा नै अमा बेदरा जि गोथाव जानाय बायदि नुखादों माने मेनदे मेनदे मोनखादों जि आरामनो नारजि ओंख्रियाथ' बिराद गोथाव जायो होननानै बयबो मिथिखागौ ना नारजिया अमा बेदरजों बिराद गोथाव जाखायो होननानै सोरबा सोरबा एक्चुअलि जानो गोथाव मोना आरोना गोखानि थाखाय किन्तु आं बिराद गोथाव मोनो आरो अमा बेदरजों आरो अमा मेजेमबो होलायबावबाय आवथिनाय अमा मेजेम आवथिनाय दानिया जानोसै दसे दोननानै दसे एसे गुसु जाहोनोसै ओंखामखौ खुरनानै लाबाय आरोना आङो दायो नै नारजि ओंख्रिया लाबाय इनिफ्राय नै पियास हाखावनानै लादों इनिफ्राय बानलु जेबो फाजा गैया आरोना इनिफ्राय नै संख्रि गोसोम लादों आङो फालानि मुग जायो माने आङो नारजि ओंख्रि जाबाथाय माने बेखौ संख्रि गोसोमखौसो जायो आरो आङो उदै दुनायफोरा मोजां जायो माने बिनिखायनो माने आङो संख्रि गोसोमखौ जाखायो मा जाखो सना जानोसै दानिया गोथाव जादों अमा मेजेम बरहा होनायखौ गोथाव जादों पियास हरखाना जानोसै मामि मा नांगौ मामियाबो जाफादों आंजों सेराव बिथिंजाय एसे जाया मामिनि दौखांखाबाय आरोना ओमफ्राय आरो थेवबाबो जिरायनानै सेराव लानानैसो जाबावदों बेखौ लानानै बेदरा बानलु फिसा फिसा थें जि गोसा गोसाखा जि गोथाव मिलौसो गारदों नै जि बार बारबाय आरोना लोगोफोर नै एकदम बारे दहाय सान्दुं गोसा दुंनाया बारसो गारबाय दंफांफ्रा नै एकदम आयु मासि बार बारखो ओंखाम जाखांनानै जोङो नै बाहेरायाव ओंखारबोबाय आरो एकदम बेनिफ्राय जि बार बारखादों मामिया दहाय इमान गरम जादोंमोन ना दायो नै बार बारनानै जि आराम जाखाबाय गोजोन मोनलायलायबाय आइदै आंखौ बुंनो होला मामिया बुबाय दिनैनि भिडिअ आइदै दे हामा दे जाबाय
दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय दे बाय बाय ला मामि बाय बाय इथिंजाय अ इथिंसो मोनना आगदाया इनिखायनो बैथिंजाय लाबाय ओरैसो मोनदा सना ओरैजाय खालामहरनांगौमोन आखौ